114 परिवारनि 314 भोटार्स दिनै तिप्रामथाव जयनिं खालायखा महारानी चेलागां महारानी चेलागां 256 परिवारनि 586 भोटार तिप्रामथाव जयनिं रिखा अम्पीनगर कन्स्टिट्युएन्सीनि 101 परिवारनि 327 भोटार तिनी चिनर योगदान खालायखा करबुक आमचाइनि बुतंगु फियाबा बर्नि लिस्ट फाइनल लिस्ट सिनि याफाव सकपाइलियानि बागै जों साइमालिया हाइपानो आशा खालायो करबुक आमचाइ बहायनो 200 परिवार मतो भोटार तिप्रामथाव जयनिं खालायनाय बागै ताबुगु प्रस्तुति नाय दंगु फाइदिंगा जों ताबुक सिनि बुबाग्रानो जरा याफानाय नांकुमानि सिनि जों बोखा बिसिङाव जे वानसक तमनि जे बर्नि बागै जे बर्नि खुक्ति जों कखनाना हिनि नासिंलाय तमनि बुनि खुक्ति ताबो कखनालायनो बुबाग्रानो जरा याफानाय प्लीज वेलकम बुबाग्रा बुबाग्रा लोंनो